खुलुमबाय मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ बिटिसिनि गोहोआ थारैनो लासै लासै गोमालांमारबाय नामा? बेरेखा हान्जा बिपिएफआ मोन 10 बिफानफोरखौ हरफिननायनि अजदआ थारैनो सैथो नामा? आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया बुंनाय बायदिब्ला बायदि बायदि सिस्टेमफोरखौ दानानै लानो हायैखाय हादोरसा सोरखारनो आथिखालनि बिटिसि सोरखारा गोहोखौ हरथ'दों नामा? बेफोरबादि सोंथि फैनायनि गुबै जाहोना हादोरसा सोरखारनि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशननि मोनसे बिथोनलाइ, जाय बिथोनलाइनि गेजेरजों तामुलपुर जिल्लानि नतुन बस्ती आंगारकाटा एमइ स्कुलखौ गोजौ फरायसालि थाखोआव जौगाहोबाय होनना बुंनाय जादों आरो स्कुलनि मुंखौ आपग्रेडेशन खालामनानै नतुन बस्ती आंगारकाटा हाई स्कुल होनाय जादों। जों बयबो मिथिगौदि बिटिसिआव सोलोंथाइ बिफाना कलेज थाखोसिम बिटिसिनि सोलोंथाइ बिफानानो सामलायो। नाथाय हादोरसा सोरखारनि डाइरेक्टर अफ सेकेन्डारि एजुकेशननि बिथोनगिरि ममता हजाया बोहैथि दाननि 22 जुलाइ खालाराव बे बिथोनलाइखौ माबोरै हरनो हाखो? जेराव बिथोनलाइखौबो बिटिसिनि गाहाय खुंगिरि एबा सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरिनो हरालासिनो माबोरै बाक्सानि इन्सपेक्टर अफ स्कुल अफ डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि एजुकेशन अफिसारनो हरनो हाखो? दा बेयावनो सोंथि नुजादों, तामुलपुर जिल्लाया थारैनो बिटिसिआव गैया नामा? तामुलपुरा बिटिसिनि बाहागो नङा नामा? जाय खामानिखौ बिटिसि सोरखार एबा बिटिसिनि सोलोंथाइ बिफाना मावनांगौखौ माबोरै आसाम सोरखारनि सोलोंथाइ बिफाना बिथोन होनानै मावनो हाखो? नैथि खौराङाव दङ दासान्दि बिटिसि ओनसोलाव सोमजिदों जानो गोनां 2025 मायथाइनि काउन्सिल बिसायख'थिनि दुंहाव बार। बिटिसिनि मोनफ्रोमबो पार्टियानो गावबा गावनि पार्टिखौ गोख्रों खालामनो थाखाय फोसावदिंनाय हाबाफारि लागासिनो दं। बेबादिनो गोदानै जोनोम मोननाय एपिबि राजखान्थि दोलोआबो गोबां जायगायाव बियाब दाफुंनानै लानाय बायदिनो आरोबाव धोनस्री ब्लक कमिटियाव 3 आफादफोरखौ दाफुंनानै लाबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय धोनस्री ब्लकनि सिङाव 3 एपिबिनि प्राइमारिखौ दाफुङो आरो बे दाफुंनाय हाबाफारियावनो गोबां माइनरिटि हारिनि सुबुंफोरा एपिबि राजखान्थि हान्जाखौ मदद होफैदों आरो दोलोआव जगदान जाफैनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो नुजाथिदोंमोन उदालगुरि जिल्ला एपिबिनि आफादगिरि कुनुक दैमारि आरो सामलाय नेहाथारि जयन्त दैमारि बिथांमोना। थामथि खौराङाव दङ बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खौरां बिजोङाव बुंनाय बाथ्रानि आन्दोनि बाथ्राखौ आबुङै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। आंनि फारसेनिफ्रायथ' खौसे जानायनि बाथ्राया क्लियार, नाथाय एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथांमोना आवगायबोनो हायाखै। एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो बिटिसि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिपिएफ आरो इउपिपिएलनि गेजेराव खौसे जानायनि प्रप'जेल लानानै आंनि खाथियाव फैदोंमोन होननानै बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया खौरां बिजोंनि गेजेराव बुंनाय बाथ्रानि आन्दोनि बाथ्राखौ आबुङै फोरमायथिदों खाम्फा बरगयारिया। खाम्फा बरगयारिया बुंनाय बायदिब्ला हाग्रामा महिलारिया खौसे जानायखौ मुङावल' लुबैयो, रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो बिथाङा। नाथाय बिथाङा सिङाव खौसे जानायखौ लुबैया, बेयो फोरमान जागासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों खाम्फा बरगयारिया। ब्रैथि खौराङाव दङ नरेन्द्र मदिया इन्दिरा गान्धीखौ गाहायाव दोननो हादों, जेराव बिथाङा हादोरनि बयनिख्रुइबो गोलावसिन समसिम गाहाय मन्थ्रि महरै हाबा मावनो हानाय नैथि सुबुंनि जायगायाव आवग्रिनो हादों। मख'नो गोनांदि जवाहरलाल नेहुरुआ दासिमबो हादोराव बयनिख्रुइबो गोलाव समसिम हाबा मावनाय गाहाय मन्थ्रिनि फारिलाइ जौसिन मासियाव दं। बिथाङा 27 मार्च 1947 मायथाइनिफ्राय 1964 मायथाइसिम 6126 सानसिम गाहाय मन्थ्रिनि मासिखौ आवग्रिबाय थादों। आथिखालाव नरेन्द्र मदिया जवाहरलाल नेहुरुनि उनाव नैथि मासि आवग्रिनो हाबाय, जेराव नरेन्द्र मदिनि सिगाङाव इन्दिरा गान्धीया दंमोन, जेराव इन्दिरा गान्धीखौ बिथाङा बारनानै दायो नैथि मासियाव आवग्रिनो हादों। 25 जुलाइ 2025 मायथाइसिम एबा दिनैनि सानाव नरेन्द्र मदिया गाहाय मन्थ्रि महरै 4078 सानसिम हाबा मावबाय। बेनि उनाव नरेन्द्र मदिया इन्दिरा गान्धीनि रेकर्डखौ सिमफायबाय। इन्दिरा गान्धीया 24 जानुवारि 1966 मायथाइनिफ्राय 24 मार्च 1977 मायथाइसिम गासै 4077 सानसिम गाहाय मन्थ्रि महरै हाबा मावदोंमोन। सासे रान्दि आइजोआ खावलायदों, आंनि हा आंनो नांगौ, आंनो न्याय नांगौ। सेन्ट जसेफ पाब्लिक इंलिश स्कुलाव मा सोलिदों? हा सेना लादों सोर? पुलिसआ बेनि सायाव मानो गोख्रों आयेन लायाखै? न्याय मोनगोन ना अनालि बर'आ? फरायसालिनिनो फादार जुबि चाकालाकाया सिङारि सोलो बाहायनानै गोदै रावजों सोलेरारि सोमोन्दो लाखिनाय जाथाया सोराङाव फैदों।
कामरुप जिल्लानि माजगामियाव थानाय सेन्ट जसेफ पाब्लिक इंलिश स्कुलाव मोनसे मुगैथाव आरो सोंखारिथाव जाथाय जाबोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सेन्ट जसेफ पाब्लिक इंलिश स्कुलखौ गायसननाय समनिफ्रायनो खामानि मावबोनाय आरो हानि बिगोमा अनालि बर'खौ फरायसालिनि गोरायुंजों लोगोसे फादार जुबि साकालाकाया गाज्रि आखु बाहायनानै बुनानै फरायसालिनिफ्राय होखारहरनाय जाथाया दुखुनांथावना। बेल' नङा, अनालि बर'खौ हाखौबो जरजुलुम दलिलाव सहि खालामनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। जाथायनि सायाव अनालि बर'आ बायहाथा सारियालि पुलिस थानायाव गसर होदोंब्लाबो पुलिस बिफाना जेबो राहा लायैनि थाखाय अजद थिखांदों। अनालि बर'आ न्याय मोनगोन ना? फरायसालि गायसननाय हाखौ मोनफिनगोन ना अनालि बर'आ? दिनैनि सानाव बियो मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। बुहुमाव आरो मोनसे गेदेर दावहा जानो थांगासिनो दं नामा? थाइलेण्ड आरो कम्बोडियानि गेजेराव सौग्रावलायनाया गोबां गोसोआव सोंलु सिखांदों। मोनसे जौथाइनिबो बांसिन समनिफ्रायनो मोननै हादोरनि गेजेराव दावराव-दावसि जाबोबाय थादोंमोन। बावैसो आरोबाव मोनसे सौग्रावलायनाय जाथाया जेथोगोनां महर लादों। बेनि फिथाइ महरै थाइलेण्ड आरो कम्बोडियानि सिमायाव रौनिया दाङाबाजियाव गोबां सा-12 सुबुंफोर थैदों। थाइ रौनिया रिपर्टनि बायदिब्ला थैनायफोरनि गेजेराव बांसिनानो हादोरनि मोनथाम ओनसोलनि सरासनस्रा नोगोरारिफोरमोन। थैनायफोरनि गेजेराव सासेबो कम्बोडियानि नोगोरारिफोर नङामोन। बे दाङाबाजिया बृहस्पतिबार खालारनि फुङाव एबा मैया मोन्नैबो हानजानि गेजेराव जादोंमोन। बेनि उनाव थाइलेण्डआ दाबि खालामदों दि कम्बोडियानिफ्राय गाग्लोबनाय जादोंमोन। फारसेथिं कम्बोडियाया दाबि खालामदों दि गाग्लोबनाया थाइलेण्डनिफ्राय फैदोंमोन। बेनि अनगायैबो थाइलेण्डआ कम्बोडियाखौ बिसोरनि सायाव रकेट गावनायनि दाय होदों। बेराफारसेथिं कम्बोडियायाबो थाइलेण्डखौ गावसोरनि बेरेखायै अख्रां गाग्लोबनायनि दाय होदों। बेफोरबादि दाय होनाया आरोबाव दावराव-दावसिखौ बांहोदों। थांनाय हराव जालांनाय गिख्रंथाव बारहुंखाया गहपुर नोगोर खुंथायनि गोबां ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामदों। बृहस्पतिबारनि हर गेजेराव जागायजेननाय बारहुंखाया गहपुर नोगोर खुंथायनि हेलेम-खाजोना बेंखननि सिङाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलफोराव माखासे समनि थाखाय गोबां खहा खालामदों। बारहुंखाया मोनसे खोमसि महर लानानै गुबैयै हेलेम-खाजोना बेंखननि सिङाव थानाय दकला ओनसोलाव गोहोम खोख्लैदों, जेराव फांसे गिदिर बिफांनि मोनसे गिदिर दालाइया जायगानि आबादारि तुलसि प्रधाननि पाका न'आव गोग्लैदोंमोन आरो बेखौ आबुङै फोजोबस्रांदोंमोन। थेवब्लाबो तुलसि प्रधाननि नखरा हर गेजेरनि बारहुंखानि समाव गिदिर बरगदनि दालाइ गोग्लैनायाव माबा मोनसे रैखा मोनदोंमोनब्लाबो खाथिनि मोसौ बारियाव 4 मोसौ आरो 4 बोरमाया थैदोंमोन। बांद्राय दुंनायनि जाहोनाव तुलसि प्रधाननि नखरा साखाथिनि गंसे औवानि न'आव आश्रय लानो गोनां जादोंमोन। धुबुरी, गवालपारा आरो उरियामगढ़नि उनाव दायो बराक सेरफाङाव थानाय मोनथाम जिल्लाफोर फारियै काछार, श्रीभूमि आरो हाइलाकान्दियाव मोनसे गिदिर एभेक्सन खालामनाय हाबाफारि जागायगोन। बे फोरमायथिखौ मन्त्रि कृष्ण दुपल बिथाङा फोरमायथिदों खौरां बिजोंनि गेजेरजों। मन्थ्रिनि बायदिब्ला श्रीभूमि जिल्लानि पातरकान्दियावबो होखारनाय हाबाफारि लागोन। खुंथाया जुनियायै दुहालिया पाटारियानि थिखानाय हाग्रा ओनसोलाव होखारनाय हाबाफारिखौ जुनियायै खालामनाय जागोन। बावैसो सान सिगां बे थिखानाय हाग्रा ओनसोलाव रोजा रोजा बिगा हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामग्रा सुबुंफोरा थादोंमोन आरो थांनाय बोसोरफ्राव रबर बिफां गायनानै हाग्रानि हायाव थालिर आरो सुपारिनि बागान जौगाहोनाय हाग्रामाखौ गावारि मुलाम्फानि थाखाय फोजोबस्रांनाय जागोन। रायजोआव सोलिबाय थानाय होखारनाय हाबाफारिखौ हेफाजाब होनानै कृष्णन दुपलआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों आरो हाग्रा ओनसोलखौबो फोजोबस्रांनाय आरो दखल खालामनायनि थाखाय कंग्रेसखौ गोख्रोङै सोंखारियो। बिथाङा बुंबावो दि कंग्रेसआ दाबि खालामदों दि होखारनाय हाबाफारिनि बेरेखायै सोमावसारनाय जागोन। थारैनो बे जुजिनाया जागोन, नाथाय बे कंग्रेसनि सिङावनो जागोन, बिजेपिजों नङा। धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि बिबानगिरि चिरन्जीव लाहवारनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया गौरीपुरनि गायगर आलिया सेथि खोन्दो ओनसोलाव मोनसे अपारेसन खालामनायाव 4 खावनाय मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों आरो लोगोसे 2 मोसौ लांखारग्राखौबो हमनो हायो। हमजानाय 2 मोसौ लांखारग्राफोरखौ सतगुमा गामिनि आशराफुल हक 31 बोसोर बैसोनि आरो सिराजुल शेख होनना सिनायथि मोननो हादों। बे समाव मोनसे पुलिसनि सुलुङा दिनै फोरमायथिनाय बायदिब्ला जब्द खालामनाय 4 मोसौ मैसोजों लोगोसे 2 लांखारग्राफोरखौ गौरीपुर पुलिस थानायाव लांनाय जादों, जेराव नायबिजिरनाया दासिम सोलिगासिनो दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।